सेथि बोसोरारि जथुम्मा बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बे सानाव आं गौथुमनि जानानै सावरायगिरि बिथांमोनखौ मोनजों लोगोसे आरो गुबुन गुबुन हालामनिफ्राय नुजाफैनाय गासैबो आइजो लिरगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि गेदेरफोरनो खुलुमनाय उन्दैफोरनो गोसोनि अननाय बयनिबो खेबसेयैनो हामलायनाय जासिबाय। जोङो दिनै गिदिर थांखिजों जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय सिगांबोदों। जाय हाबाफारिनि गेजेरजों जों गासै बर' आइजोफोरनि थुनलाइ बिथिङाव माखासे जौगाखांनायनि हाबाफारि लानो सानदों आरो बेनि थाखायनो दिनै बे जथुम्माखौ जोङो गुवारै खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामदों। आसा खालामो गासैबो आइजो लिरगिरि बिथांमोनहा जोंनि बे गौथुमनि गोथौ थांखियाव जोंखौ मदद होगोन आरो बयबो जानजि खाफ्रानानै आवगायबोगोन। बेनि थाखाय आं गौथुमनि जानानै नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय। दानिया फैदो जोङो जोंनि हाबाफारिखौ जागायनोसै। सिगां आं दिनैनि सावराय मेलखौ दैदेननो थाखाय जोंनि गागि आफादगिरिखौनो दिनैनि मासिखौ लानो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय आरो बिथांखौ जोंनि लाइसिनि सुजुगिरि आरो गोदानै थिसनजानाय बुंथिगिरि मुस्रिमा जैसु बर'खौ बरायनानै लांनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे आर'नाइ गांसेजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। जोङो दिनै बरायबाय। बेजों लोगोसे जोङो दा बरायनो लादों नुजालांनाय गाम्बारि लाइसिनि सायाव जोङो मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों जाहाथे जों बेयाव नुजानाय गासैबो गाम्बारिफोरा गाम्बारि लाइसियाव ओंखारनाय गासैबो लिरबिदांफोरनि बागै बे लाइसियाव थानाय लिरबिदांफोरा जोंनो माबायदि गोहोम खोख्लैनो हादों, बेनि सिङाव हाबनानै थानाय लिरबिदांफोराव मा रोसि हाबनानै दङ, मा फिथिखा हाबनानै दङ, मा बिथिं हाबनानै दङ, बेनि बागै जोङो सावरायनानै खिन्थागोन। बेनि थाखाय जोङो हांख्रायनाय लाबोदों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि गाहाय डक्टर इन्दिरा बर' बिथांखौबो जोङो जोंनि जौसाङाव खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। दानिया जोङो हांख्रायनो लादों गुबुन मोनसे आयदानि सायाव सावरायनाय। जोंनि आइजोफोरा आयेननि बागै गोबां मिथिनांगौ दं आरो बे आयेननि बागै जोंनो फोरमायनानै खिन्थागोन। आयेननि बागै फरायबाय थानाय जोंनि गाम्बारि फरायना रेखा रामसियारि बिथांखौ जोङो जोंनि जौसाङाव बरायबाय आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम।
दानिया जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि मत' आइजोनि रेबगन आइजोनि गोहो बेनि बिथिं आरो आइजोनि माखासे खौरांनि बागै जोंनो सावरायनायनि गेजेरजों फोरोंनानै होगोन। बिथांमोनानो जाबाय बर'नि गागि लिरगिरि आरो सावरायगिरि अनजु नार्जारी। बिथांखौ जों जोंनि जौसाङाव बरायनो बिथांखौ गांसे आर'नाइ गाननो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बेनि उनाव जों बे आयदायावनो सावरायनो थाखाय हांख्रायनाय लाबोदों आइजो फोरोंगिरि मुस्रिमा धनस्री स्वर्गियारी। बिथांखौबो जों जोंनि जौसाङाव हांख्रायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। दानिया जों सावरायनो थाखाय हांख्रायनानै लाबोदों। सावरायनाय आयदाया जाबाय आइजो गोहोनि सायाव। बिथांमोना दिनै जोंनो आइजो गोहोनि बागै गुवारै बेखेवनानै होगोन। बिथांमोनानो जाबाय मुस्रिमा भबानी बाग्लारी। बिथाङाबो सासे गागि लिरगिरि। बिथांखौबो जौसाङाव बरायनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। दानिया बे आयदायावनो जोङो सावरायनो थाखाय हांख्रायनाय लाबोदों मुस्रिमा लीला बसुमतारी। बिथांखौबो मासिखौ लानो थाखाय हांख्रायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बेनि उनाव बे आयदायावनो जोङो हांख्रायनाय लाबोदों दैखं खोलानिफ्राय मुस्रिमा गीतिका बसुमतारी। बिथांखौबो गावनि मासियाव जिरायफैनो खावलायहरनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। लोगोसे गौथुमनि जानानै आलासि बिथांमोननो आर'नाइ गानहोग्रा बिथांमोननिसिमबो गौथुमनिफ्राय साबायखर थाबाय आरो बिथांफोरखौ गाव गावनि मासियाव जिरायफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बेखिनियावनो जोंनि हाबाफारिया जागायसिगोन। गुरैयै खावलायनाय जाय बिथांमोना जोंनि जौसाङाव जिरायनानै दं बिथांमोना जाहाथे गोदोनानिफ्राय आर'नाइखौ बोखारा। मानो होनबा जोंहा फट'शुट जागोन।